बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय रुपम राय बायदि मानसिया जायनोखि फैबाय पेरासुट लेन्डिं खालामबाय बिटिसिनि 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि थाखाय फैबाय बेबायदि मानसिनि पलिटिकेल कनस्पिरेसिखौ जों धंस खालामनांगौ। रुपम राया सासे महरा दिनै रुपम राया सफैबाय बावखुंग्रि समस्तियाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय गाबोन मानसाव सोरबा सफैगोन समफोर तामुलपुराव सफैगोन बिजनीआव सफैगोन पर्बतजराव सफैगोन गसाइगावआव सफैगोन टंलायाव सफैगोन उदालगुरियाव सफैगोन जे जाय आबसुआ एथ' समनि गोलाव समनिफ्राय बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों एनडिएफबि बिदा फंबायफोरा हारिनि जौगाथिनि थाखाय आर्म्स रिभलिउसन खालामदोंमोन बिएलटि हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव बिएलटिखौ लिड खालामदों आरो बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों प्रमद बर' आदायाबोथ' बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि रुपम राया बिपिएफनि केन्डिडेट नङा रुपम रायाथ' बिजेपिनि केन्डिडेट दिनै आं बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रियाव फैबाय आरो गासैबो बर' हारिनि मुंख्लंफोरनि सिगाङाव आं आर'ज खालामदों जे बिटिसिनि 6 शिड्युल बा बिटिसिनि जि सुरक्षा कवच कन्स्टिटिउसनेल सेफगार्ड बेखौ धंस खालामनायनि थाखाय बेखौ सिलिंखार खालामनायनि थाखाय बे बावखुंग्रिनि केन्डिडेट रुपम राय बायदि बहिरागत बिटिसिनि बहिरागत मानसि रुपम राय बायदि मानसिया जायनोखि बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय 6 शिड्युलखौ धंस खालामनायनि थाखाय बिटिसि पलिटिक्सआव हाबफैबाय जाहाथे इसोरा बेबायदि मानसिखौ धंस खालामगोन इसोरा जाहाथे बेबायदि मानसिखौ फोजोबस्रांनो आं बड'फाखौ आर'ज खालामदों दिनै जे जाय आबसुआ एथ' समनि गोलाव समनिफ्राय बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों एनडिएफबि बिदा फंबायफोरा हारिनि जौगाथिनि थाखाय आर्म्स रिभलिउसन खालामदोंमोन बिएलटि हाग्रामा महिलारि बिथाङाबोथ' मोनसे समाव बिएलटिखौ लिड खालामदों आरो बर' हारिनि थाखाय आन्दलन खालामदों प्रमद बर' आदायाबोथ' बर' हारिनि सासे गोख्रों दैदेनगिरि खिन्थु आं दुखु मोनदों नाथाय आं दिनै जोबोद दुखु मोनदों जे बे बिसायख'थियाव आसाम बिधानसभा इलेक्शनाव बिटिसिनि सोरबा बहिरागत मानसि जायनोखि 2015 सन 2020 सनावबो बिटिसिनि भटार लिस्टआव जाय मानसिनि मुं गैया जाय मानसिनि रुपम रायनि बिटिसिनि भटार लिस्टआव कुनो एनरलमेन्ट गैया जास्ट दान मोनसेनि सिगाङाव मास मोनसेनि सिगाङाव रुपम राया बिनि भटार लिस्टखौ बिटिसिआव ट्रेन्सफार खालामबाय बेबायदि मानसिखौ जुदि दिनै जों वेलकाम खालामगोन बे रुपम राय बायदि मानसिया जुदि दिनै बिटिसिनि इलेक्शनाव गेलेगोन बे सहज खोथा नङा दिनै सासे रुपम राया सफैबाय गाबोन सोरबा दस्राया सफैगोन दा आसाम बिधानसभा निर्बाचनाव बिटिसिनि बाहिरा मानसि दिनै बिटिसिनि गेजेराव फैबाय दिनै मोनसे कन्स्टिटुएन्सि मोनसे एसेम्बलि कन्स्टिटुएन्सियाव फैबाय बावखुंग्रियाव फैबाय गाबोन मानसाव फैगोन समफोर बिजनीआव फैगोन तामुलपुराव फैगोन बा फैगो बिसायख'थियाव जायनोखि 2029आव 2029 लकसभा इलेक्शन दङ बे समावबो बाहिरा मानसि सफैगोन नेक्स्ट बिटिसि इलेक्शनाव गुबुन गुबुन हारिनि दस्रा मानसिफोराबो फैगोन बाहिरानिफ्राय दिनै मोनसे सिटा दखल खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामदों गाबोन 10टा सिटखौ धंस खालामनायनि थाखाय षड़यन्त्र खालामगोन तो बेनि थाखाय बिटिसि आन्दलन बा बेनि थाखाय बिटिआर आन्दलन बेनि थाखाय आबसु बिएलटि बा गासैबो बर' हारिनि आफादफोरा आन्दलन खालामदोंमोन नामा आं बर' हारिनि गासैबो दैदेनगिरि गासैबो बिबानगिरि बिथांमोनखौ आं दिनै खावलायदों आर'ज खावलायदों जे नोंथांमोना बयबो बेबायदि षड़यन्त्रनि हेंथायै इउनाइटेड जा सांग्रां जा बर' हारि सांग्रां जा बिटिसिबासि सांग्रां जा बर' हारिनि बिबानगिरिफोर बिटिसिखौ धंस खालामनायनि थाखाय रुपम राय बायदि मानसिया जायनोखि फैबाय पेरासुट लेन्डिं खालामबाय
बिटिसिनि 6 शिड्युलखौ धंस' खालामनायनि थाखाय फैबाय बेबायदि मानसिनि पलिटिकेल कनस्पिरेसिखौ जों धंस' खालामनांगौ बेयो कुनो पार्टी लाइन्सनि खोथा नङा कुनो एबसुनि खोथा नङा UPPL नि खोथा नङा कुनो BLT नि खोथा नङा NDFB नि खोथा नङा UPPL BPF नि खोथा नङा जों बिटिसिनि बासिन्दा बर'यानो जा हारसायानो जा राजबंशीयानो जा राभायानो जा असमियानो जा जों बिटिसिनि बासिन्दा महरै जोंखौ 6 शिड्युलखौ प्रटेक्ट खालामनांगौ आं आरो मोनसे दुखु मोनदों जे दिनै एथ' गिदिर बर' बिबानगिरि बर' आफादफोर दङ बर' हारिनि बिथांमोनाबो बे षड़यन्त्रनि हेंथायै बेबायदि कनस्पिरेसिनि हेंथायै खिन्थु जयैनो भয়েस राइज खालामनांगौ मानि थाखाय दिनैसिम बर' हारिनि एथ'बां जे लिडार्सफोर दङ बिथांमोना भয়েस राइज खालामाखै जोंनि स्पिरिटआ गासैबो समाव जे पलिटिकेल बेबायदि नङा पलिटिक्सआ हारिनि थाखाय गिदिर नङा हारिनि तुलनायाव बा हारिनि कम्पेरेटिभलि गिदिर नङा पलिटिक्सआ खिन्थु जों जुदि बिटिसिखौ रक्षा खालामनांगौ दा सिचुएशना फैबाय टाइम हेज काम जोंखौ इउनाइट जानांगौ जोंखौ जयैनो खौसे जानांगौ आरो बेबायदि 6 शिड्युलखौ धंस' खालामनायनि जायनोखि मोटिभ जायनोखि थार्ड पार्टीनि जा कनस्पिरेसि रूपम रायाथ' सासे महरा दिनै रूपम राया सफैबाय बावखुंग्रि समस्तियाव इलेक्शन गेलेनायनि थाखाय गाबोन मानसाव सोरबा सफैगोन समफोर तामुलपुराव सफैगोन बिजनीआव सफैगोन पर्बतजराव सफैगोन गसाइगावआव सफैगोन टंलायाव सफैगोन उदालगुरियाव सफैगोन बेबायदि डिजाइना खिन्थु अलरेडि स्टार्ट खालामबाय सोरबा कनस्पिरेटर्सफोरा तो बेखौ जोंखौ धंस' खालामनांगौ आं खावलायदों आफा बड'फानि सिगाङाव आं खावलायदों गासैबो मुंख्लंफोरनि सिगाङाव आं दिनै आर'ज खालामदों जे हे आत्माफोर पवित्र आत्माफोर हे इसोर जाहाथे बेबायदि जायनोखि कनस्पिरेसि बेखौ धंस' खालामनायनि थाखाय आंखौ बोर हो आरो गासैबो बिबानगिरि दैदेनगिरिफोरखौबो आं दिनै रिकुवेस्ट खालामदों दे जों खौसे जानांगौ आरो बेबायदि 6 शिड्युलखौ धंस' खालामनायनि पलिसिखौ जोंखौ डेस्ट्रय खालामनांगौ लास्ट पइन्टआ बेनो जे दे बावखुंग्रियाव अपेन सिट सोरबा बर' केन्डिडेटआ जुदि गेलेयोब्ला साप'ज पलिटिकेल इकुवेशन मिलाया बुजिबाय आं बेखौ खिन्थु बावखुंग्रि समस्तियाव आरोबाव दस्रा दैदेनगिरिफोर गैया नामा बावखुंग्रि समस्तियाव दस्रा राजबंशी नेताफोर गैया नामा रूपम राया बावखुंग्रि समस्तिनिबो नङा बिटिसिनिबो नङा बेथ' सासे बङाइगावनि बिजयगाव बरसरानि मानसि बावखुंग्रियाव राजबंशी दैदेनगिरिफोरनि अभाब दङ नामा बावखुंग्रियावथ' मोनसे केन्डिडेटनि दाबिदार दङमोन बे सुभाष अधिकारी बिथाङा बावखुंग्रियावथ' आरो गोबां राजबंशीनि दैदेनगिरिफोर दङ बा अबर' दैदेनगिरिफोर दङ बिथांमोनखौ मानि थाखाय टिकेटखौ हराखै तो रूपम राय इज जास्ट ए महरा बेनो आं दिनै दुखु मोनदों बारा आं बुङा आं जास्ट बर' रायजोफोरखौ आर'ज खालामदों जे आंखौ बोर हो जों जयैनो पलिटिकेलखौ बाद हो आं मोजां गाज्रि बे खोथा गुरुत्त नङा दे पिथिराजा गाज्रि मोजां आं मिथिया बेखौ नाथाय आंनि इस्यु 6 शिड्युलखौ रैखाथिनि थाखाय हारिखौ रैखाथिनि थाखाय जोंखौ जयैनो जुजिनांगौ जोंखौ खौसे जानांगौ आरो आं गाज्रिब्लाबो आं मोजांब्लाबो बे खोथा नङा नाथाय आंनि जा खोथा जा इस्यु बेखौ एसे एनालाइसिस खालाम जास्टिफाइ खालाम नङा होमबा बिटिसिनि 6 शिड्युला खिन्थु फैगौ समाव एकदम खहा जागोन BPF पार्टीनि माब्लानिफ्राय बिदि दैदेनगिरि बा बिथाङा BPF पार्टीयाव माबायदि कन्ट्रिबिउसन दङमोन नोंथाङा रूपम रायाथ' मोनसे समाव आसुनि सासे दैदेनगिरिमोन अल आसाम स्टुडेन्टस इउनियननि बै समाव बिथांमोना कच राजबंशी बा आक्रासुनि हेंथायै गोबां खामानि मावदोंमोन बै समाव मुस्लिमनि हेंथायैबो NRCनि समाव गोबां अबजेक्सन खालामनाय मानसिया रूपम राय BPFआवथ' दिनैसिम रूपम राया जइन जायाखै आं मिथिनो मोनदों
जे रुपम राया BPF नि केन्डिडेट नङा रुपम राया BPF नि केन्डिडेट नङा रुपम रायाथ' BJP नि केन्डिडेट नाथाय BPF नि सिम्बलाव जास्ट गेलेदों आरो जिहेतु बावखुंग्रि समस्तियाव BJP नि सिम्बलाव जुदि सोरबा गेलेगोन बे देरहाया बिनि थाखाय बियो BPF आव पेरासुट लेन्डिं खालामबाय BTC नि बाहेरानिफ्राय आरो जोंना 6 शिड्युलनि प्रटेक्शन रैखा कवचखौ एकदम माने धंस खालामनायनि थाखाय बिथांनि बियो एन्ट्रि आरो बे बर' रायजा माब्रै बेखौ जाज खालामगोन आंथ' मिथिया दिनै बिनि थाखाय आं बे गासैबो मार्टियार्स मुंख्लंफोरनि सिगाङाव आं आर'ज खालामदों आं मिथिया गाबोन मा जागोन समफोर मा जागोन खिन्थु बे मोनसे क्रुसियेल टाइम आरो